हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन नैबे लोगोफोर नैबे सेल्फि स्टिक गंसे बे सेल्फि स्टिकआव नै लोगोफोर नोंथांमोना मबाइल होयोबा नैबे गुरै जायो। अब्ला मा गुरै जानायखौ माबायदि गोरा खालामफिननो हायो नोंथांमोननो आं फारि फारि खिन्थागोन लोगोफोर। नै नाय माबायदि गुरै जायो। आदा राजा खुंगुरनिखौ ससे सोदेरना होनाय जादों। अब्ला नोंथांमोना नायनै दियाना बेयो थरल' गनो नागिरो एखमबा, ओंखायनो आं एसे रिक्स खालामनो आङो खनसे दैजों फेस्टिभेलाव गजाखांखाबाय। बेनिफ्राय फन डिसप्लेया गासिबो बायजोबखांबाय। लायनो बिदि बेयो गनो नागिरो, रिक्स दं। ओंखायनो दहायबो आङो बै ट्राइपडा आंनि जायनाखि ट्राइपड दंना बेखौ आङो ओरै राबारजों ओरै फानफ्रबनानैसो होयो। मानो होनोब्ला बायसान्सनि गोलैब्लाबो जेबो जाला आरो बेयो। दा बेनि थाखायनो आङो बेबायदि खालामनाय जायो। जेब्लानाखि जाहाथे गोलैब्लाबो जेबो जाया, बेनि थाखायनो जाहोना बेनो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि जायो। बेखौ गुरै जायोबा माबायदि खालामनांगौ जायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै खिन्थागोन बेखौ माबायदि गोरा खालामफिननो हायो। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना गासिबो आदा राजा खुंगुरनि भिडिअफोरखौ नायखायो इउट्युब चेनेलाव। अब्ला नोंथांमोना मिथिखायो माबायदि भिडिअ हगारो, मोजां मोजां कन्टेन्टनि भिडिअ हगारो आदाया। लोगोसेनो जायफोरानोखि नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसेनो 1 लाख साबस्क्राइब खालामना होदो गोख्रैनो। अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं जागायनोसै बेखिनियावनो। आदा राजा खुंगुरनि भिडिअखौ नायनानै आं बे भिडिअखौ बानायनो थाखाय थुलुंगानाय मोनदों। अब्ला आं दा भिडिअखौ जुरिनोसै। नोंथांमोना फारियैनो नायलांदो। दिनैनि भिडिअआ एसे खान्दा जागोन, मानो होनबा एसेल'। अब्ला लोगोफोर आं जागायनोसै। लोगोफोर अब्ला नायदो नै बियो गंसे सेल्फि स्टिक। अब्ला नै नायदो नोंथांमोना नैबे गुरै, नै गुरै। आदा राजा खुंगुरा नोंथांमोननो खिन्थाखाबाय बिनि प्रब्लेमखौ मा जानो हागौ बियो। अब्ला नै नोंथांमोना गासिबो बाहायो, नाथाय नोंथांमोना लासैनो बे गाज्रि जालाङो एबा स्प्रिंआ लुज जालाङो। अब्ला नोंथांमोना बेखौ गारनांगौ जायो एबा गोदान स्टिक बायफिननांगौ जायो। अब्ला नोंथांमोना बेखौ माबायदि बानायना लाफिननो हागोन नोंथांमोना आं फारि फारि खिन्थागोन। नै लोगोफोर नाय बियो नै लुज। मबाइल होबा बे थरल' गलांगोन। जाहाथे आदा राजा खुंगुरनिया गलांनाय बायदि नोंथांमोनाबो बेफोरबायदि गलांनो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौ लुज जाबा नोंथांमोना बायदिसिना खालामनांगौ जायो आदा राजा खुंगुर बायदि। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि खालामालासिनो माबायदिनो बेखौ गोदानाव गोरा जायो लोगोफोर, गोदानै गोरा माबायदि गोरा खालामफिननो हागोन नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगोन। अब्ला आं दा बेखौ खेवना लाजोबनोसै। अब्ला नै लोगोफोर नायदो नै लुजथार। बेखौ माबायदि गोरा खालामनो हागोन नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगासिनो। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना ओरै जागोन बियो बेबायदिना। अब्ला नोंथांमोना ओरै बेलथायना नाय, नुनो मोनदों नोंथांमोना नै गोमो नाट बायदि। नै बे टेस्टार लाबानो जाबाय नोंथांमोना, जास्ट नैयाव हाबजा हरनाय टेस्टार, जायखिजायाबाबो जागोन टेस्टार हाबजा हरनाय। अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नैयाव नैबे नाट, नैबे गोमोआ बियो लबारनि लोगोफोर, बियो लबारनि थेवबो नाट बायदि बियो। अब्ला नोंथांमोना बे नाटखौ बेसेनो गोरा मारिगोन एसेनो गोरा जागोन बियो। लोगोसे नोंथांमोना जुदि नाटखौ मारनाबो गोरा जायाबा अब्ला नायदो नैखौ खेवना लाजोबदो। अब्ला आं दा बेखौ खेवना लाजोबनोसै। नोंथांमोननो आं खिन्थागोन, स्प्रिं दं बेयाव गासिबो खेवजोबना खिन्थागोन माबायदि गोरा खालामो नोंथांमोना आं फारि फारि खिन्थालांगासिनो। आं दा बेखौ खेवना लाजोबनोसै। अब्ला लोगोफोर आं दा खेवना लाजोब्बाय। नै खेवबा बेफोरबायदि जागोन। नै स्प्रिंआ नोंथांमोना खिन्थानो आं नैबे स्प्रिं मोननै लोगोफोर नाय नोंथांमोना नुखाबाय बे स्प्रिंखौ नोंथांमोना नायना ला। नै बेफोरबायदि बियो। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नै बियो ओरै हाबगोन, नै ओरै जाहैगोन ना लोगोफोर, नैबे ओरै जाहैगोन। ओमफ्राय ओरै बोसथाबनाय जागोन, बोसथाबनाया बे स्प्रिं बायदि जागोन। अब्ला बे स्प्रिंआनो लुज जायो एबा गुरै जायो। बे स्प्रिंआ गुरै जाबानो बियो गलांनो चान्स थायो एबा लुज जायो, ओरै बोबा एसेयावनो जायो। अब्ला नोंथांमोना बेखौ गोरा खालामनोबा नोंथांमोना नैबे लबारनि नाट होननाय आं नैबेनो नैबे ओरै हाबहैगोन लोगोफोर। नोंथांमोना नै मोजां नाय, बे ओरै हाबना ओरै मारिनाय जागोन। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नायदो नै बे स्प्रिं नैनो लोगोफोर नोंथांमोना नाय, मानो होनबा नैबे गुरै, नैबे लहानि बाराखै बियो, बे स्प्रिंआ लहानि बाराखै। अब्ला बे बारैखौ नोंथांमोना बोफ्लावनानै बारहो, ओरै बोफ्लावनानै नैबे लहाखौ बारहोबा बियो, मानो होनबा बे स्प्रिंआ गोलाव जासिगोन, गोरा जासिगोन। अब्ला नै लोगोफोर नोंथांमोना नुबाय बारबाय बियो, ओरै नै ग्रोब जादों। एसे नांबावगौ, एसेखौ आं बोबावना लानोसै। अब्ला नै लोगोफोर बे बारबाय, बे स्प्रिंआ बारबाय। अब्ला नै बे गंसेखौ बेफोरबायदिनो खालामना लादो लोगोफोर। अब्ला लोगोफोर आं दा मोननैबो स्प्रिंखौ बोफ्लावजोबना लानानै नै बारहोजोब्बाय आं। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय स्प्रिंआ गोरा जाखासिगोन बियो। अब्ला नोंथांमोना नै अब्ला बे जाबाय। अब्ला आं दा सोना खिन्थासिगोन, आं फारि फारि सोनोसै लोगोफोर। बे स्प्रिंखौ नैखौ ओरैबायदि सोआ,
नैफोरबायदि सोआ लोगोफोर अब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन स्प्रिंआ जुदि नैबे बोफ्लावनाया जाबायबा जुदि नोंथांमोना बख'जोब मोननैखौबो बख'जोबनानै नै ओरै ला लोगोफोर बे ओरैमोन नालाय नैफोरबायदिमोन नालाय नै ग्रोब सो बेखौ ओरैनो सो बे सोखांनायनि उनावसो नोंथांमोना नै बेफोरबायदि जागोन नालाय बिनि उनावसो नै स्प्रिंखौ सोदो सोनानै नै बेफोरबायदि जासिगोन अब्ला मोननैबो स्प्रिंखौ सोनानै लबारनि नैबे नाटखौ ओरै ग्रोब मारि हरदो लोगोफोर बेफोरबायदि ओरै सोनानै ग्रोब मारि हरदो आं दा मारि जोबना लानोसै अब्ला लोगोफोर नै आं दा टेस्टारजों मारि जोबना लाबाय अब्ला नै नोंथांमोना नुनो मोनगोन गोरा जाखाबाय नालाय नोंथांमोना आरो गोरा मारि होनबाबो गोरा हाबावगोन बेयावनो गोरा मारिबा गोरा जाबावगोन नोंथांमोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना गोरा मारि जोबना ला नोंथांमोना जास्ट मबाइला गवा बायदि बेनिखायनो नै लोगोफोर नाय एबार नै खनसेयावनो नाय बोनोनो हाला एबार नाय स्प्रिंआ गोरा जाजोब्बाय नालाय अब्ला बोनोनो हाला नै गोरासो बोनांसिगौ आं नै बोयोबा नै लोगोफोर ग्रोब जासिगोन बेयो दा गोराथार जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना आरो गोरा नांबावगौ गोरा मारिबाव आरो नैबेयाव एसे मारि जायो बे मारिनाया जोबजोबबाथाय नोंथांमोना स्प्रिंखौ बख'नानै बोफ्लावना हो होमबानो जागोन लोगोफोर गोरा अब्ला दा नुबाय नोंथांमोना आंना दा गोरा जाथारबाय बियो आं दा गोरा मारिजोबना लाबाय अब्ला नै लोगोफोर बोनोनो हायासै आं नै बोनोनो हायासै आं लोगोफोर नाय बोनोनो हायासै मोजां गोरा मारिनानै दा मबाइलखौ सोबानो बे मबाइला गनाय नंला अब्ला नोंथांमोना आं खिन्थाबाय माबायदि लोगोसेनो दंबावो ट्राइपडनिखौबो नोंथांमोना आं खेवना खिन्थागोन ट्राइपडना नाथाय बेफोरबायदि नङा बे जुदा नोंथांमोननो बेखौ खिन्थाबाय आं नैबे सेल्फि स्टिक अब्ला नोंथांमोना नै ओरै ग्रोब मारनानै नैबे नाटखौ ओरै खालामनानै नैबे नाटखौ ओरै मारिफिनबानो बे जासिगोन अब्लाना नोंथांमोना मोजाङैनो बाहायफिननो हासिगोन अब्ला बे जोब्बाय लोगोफोर एबार ट्राइपडनि लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोना बियो ट्राइपडा नाथाय गुबुन नै दहायना बेलेगमोन दाना बेलेग नै अब्ला बियो नै ओरै मारिनांगौ ओरै मारिनांगौ बेयाव ट्राइपडआव थाखायो मारिग्रा अब्ला बेखौ मारिनांगौ अब्ला नोंथांमोना नै बेयावबो एखे सेम लोगोफोर नै नोंथांमोनाबो नै बियो नै एसे गुरै जादों नै एसे बोबानो थांदों नोंथांमोना आरो थिग बेखौबो खेवजोबनानै मोजां गोरा स्प्रिंखौ बारनायबो अब्ला बारनायबोनानै नोंथांमोना ग्रोब मारिना हो अब्लानो बियो गोरा जागोन आं दा बेखौ खिथालायला नोंथांमोना आं सिगाङावनो दहायनो खिन्थाखांबाय थिग बेफोरबायदिनो एखे बेबो अब्ला नोंथांमोना दा बुजिबाय माबायदि गोरा खालामो बियो गुरै जानाय स्टिकखौ माबायदि गोरा खालामो नोंथांमोना बुजिबाय लोगोसेनो नोंथांमोना दा अब्ला नोंथांमोना गावनो गाव बानायना लानो हासिगोन अब्ला नोंथांमोना दा गारनायनि गोनांथि गैला एबा लबारजों खासथाबनायनि गोनांथि गैला आदा राजा खुंगुरनि बायदि अब्ला नोंथांमोना दा बुजिबाय माबायदि गोरा खालामो अब्ला नोंथांमोना गावनो नैबे टेस्टारनि हेफाजाबाव नोंथांमोना गावनो खालामना लानो हागोन जेबो ना लोगोफोर नैबे टेस्टार गंसेल' नांगौ बेखौ खुलिनो एबा मारिनो अब्ला नोंथांमोना बुजिबाय माबायदि खालामो अब्ला लोगोफोर नोंथांमोना गासिबो आदा राजा खुंगुरनि इउटुब चेनेलखौ नायखायो नोंथांमोना मिन्थिखायो मोजां कन्टेन्टनि भिडिअ हगारो आदा राजा खुंगुरा अब्ला लोगोफोर जायफोरानोखि नायाखै अब्ला नोंथांमोना आदा राजा खुंगुरनि इउटुब चेनेलाव थांनानै नायदो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होदो थाबैनो बिथांनि चेनेलखौ 1 लाख साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अब्ला आं दिनै नोंथांमोना आं बेखौनो खिन्थाबाय नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थागोन फ्रियावनो लाइन एबा बेटारिनि कानेक्ट गैयालासिनो मबाइलखौ माबायदि चार्ज खालामनो हागोन अब्ला नोंथांमोना आं बेखौ खिन्थागोन फ्रियावनो मेगनेटनि हेफाजाबै एबा चुम्बकनि हेफाजाबै माबायदि मबाइलखौ लाइन एबा बेटारिनि गोनांथि गैयालासिनो ओरैनो फ्रियावनो मबाइलखौ चार्ज होनो हायो चुम्बकनि हेफाजाबै नोंथांमोना आं बेखौ खिन्थागोन नेक्स्ट भिडिअआव अब्ला नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेना थादो माबायदि जागोन नेक्स्ट भिडिअआ हेभि जागोन नेक्स्ट भिडिअआ नोंथांमोना गासिबो नागिरखायो फ्रियावनो माबायदि मबाइलखौ चार्ज होनो हायो अब्ला नोंथांमोना आं नेक्स्ट भिडिअआव मोजाङैनो खिन्थागोन अब्ला बाय लोगोफोर दिनै फैजायो बाय